खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आसामनि दाब जायगायाव दासान्दि अखा आरो बारहुंखा जागासिनो दङ गोलाव सम गोरान रानस्राव जानायनि उनाव थांनाय साननैसोनिफ्रायनो आसामनि दाब जायगायाव अखाजों लोगोसे गोबां बारहुंखा जादों थिग बेबायदिनो नलबारिनि मुखालमुवायावबो अखाजों लोगोसे गोबां बारहुंखाजों बिल्डिं सायाव थानाय पस्टार बेनार आरो थिङा बिरखारनानै गाहायाव गोग्लैफैदों गारि मटरनि सायाव गोग्लैफैदों जायजों गारिफोरा खहा जानायखौ नुनो मोननाय जादों बारहुंखानि बे थासारिखौ नुनानै ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे हालाय हाफाय थासारि गुबुन जायगायावबो सारअन्थाइ गावनायजों मोसौ बोरमा दाउ थैनो गोनां जादों थिग बेबायदिनो धकुवाखानानि अभयपुरावबो सासे सुबुंनि गलियाव सारअन्थाइ गावनायजों गलियावनो खामजोबनो गोनां जादों बोरमा मोसौ फिसिनानै नखरखौ सामलायोमोन बिथाङा नाथाय दुखुनांथाव सारअन्थाइ गावनायजों फिसा गेदेर गासै 40 बोरमाया थैनो गोनां जादों 10 मोसौ थैनो गोनां जादों 2-3 मोसौआ रैखा मोननो हादोंब्लाबो गाज्रिनो खामजानो गोनां जादों बेनि अनगायैबो न'आव थानाय दाउ सैमा गासैबो जिउ खोमाजोबनो गोनां जादों तपन मिलिनि न'आव जादों बे दुखुनांथाव जाथाया तपन मिलि बिथाङा जिब जुनार फिसिनानैनो गावनि नखरखौ सालायोमोन नाथाय मोनानि समाव बा हरनि समाव फैनाय सारअन्थाइ गावनाया बिथांनि गलियावनो नांदों जायजों गलियानो खामग्लुंजोबदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनदों बेफोर जाथायनि अनगायैबो जुब अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटीयाव दैबानानि महर दैज्लां बोथोर जानायनि सिगांनो गुवाहाटीयाव दैबानानि महर लामा सामायाव जेरैथिंबो दैजों बुंफबदों दैनि साजोंनो गारि मटरा खारनो गोनां जादों बेनि अनगायैबो फिसा गला होनानै नखर सालायग्रा बिथांमोनहा दैनि सायावनो गावबा गावनि गलाखौ होनो गोनां जादों बेबायदिनो गुवाहाटीयावबो दैबानानि महरखौ नुनो मोननाय जादों सरकारा गुवाहाटीखौ गासै आसामखौनो दैबानानिफ्राय उदां खालामनो थाखाय गोबां खोथा होबोदोंबाबो मोनफ्रोमबो बोसोरावनो फेलें जाबोनायखौ नुनो मोननाय जादों दा बे समाव आरोबाव एसे अखा हानायजोंनो गुवाहाटीयाव दैबाना जाबावनायखौ नुनो मोननाय जादों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मैयानि सानाव क'क्राझाराव फैनो गोनांमोन नाथाय बोथोर गाज्रि जानायनि थाखाय क'क्राझारसिम फैनो हायासै बिथाङा गुवाहाटीयावनो ओंखारनो गोनां जादों उनाव गुवाहाटीनिफ्रायनो भार्चुएल मडनि गेजेरजों क'क्राझाराव थुबुर जानाय रोजा सुबुंफोरजों रायज्लायहरदों आरो मावनो गोनां खामानिखौ बेनिफ्रायनो मावहरदों गुबुन प्रजेक्टफोरनि थाखाय गासै 4,500 कोटी रांनि खामानिखौ बेखेवनानै होयो मदि बिथाङा बेनि मादाव 11 कोटी रांखौ बड'लेण्डआव आसाम मालानि लामा बानायनो थाखाय बाहायनाय जागोन होननानै फोरमायथियो बेजों लोगोसेनो BTCआव गासै 6 गेदेर लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवो मदि बिथाङा बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्लायाव 6 फ्लाइअभार बानायनो खोथा होयो पर्बतझरानि बासबारियाव थानाय रेलवे कच फेक्टरि आरो क'क्राझारनिफ्राय भुटान फारसे थांनाय रेल लामा बानायनाय बेफोरनि खामानिखौ मावनो थाखायबो बेखेवनानै होयो 3 गोदान रेलगारिबो बेखेवनानै होयो आसामजों रेलवे कानेक्टिभिटिखौ गोख्रों खालामनो थाखाय 3 गोदान रेल खारनायखौ फ्लेग अफ खालामनानै होयो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बेनि मादाव कामाख्या चारलापल्ली अमृत भारत एक्सप्रेस नारेंगी आगरतला एक्सप्रेस गुवाहाटी निउ जलपाइगुरि एक्सप्रेस बेफोर रेलगारि खारनायखौ फ्लेग अफ खालामनानै होयो मदि बिथाङा गुवाहाटीनिफ्राय भार्चुएलि बाहागो लाहरनानै बागुरुम्बा दोहौनि सोमोन्दै रायखांनायजों लोगोसे बैसागु आरो बर' हारियादि गावनि हारिमु आगुनि जि सोलिबोनाय नेम निथि बेफोरखौ रैखा खालामनानै लाखिदों बेखौ लानानैबो गोजोननाय फोरमायथियो आरो गोग्गानायखौ फोरमायथियो बिथाङा BTCनिफ्राय जेरैबायदि अननाय होदों बेखौ आं ओनसोलखौ जौगाहोनानै सुफुंगोन होननानैबो रादायखौ होयो बिथाङा आरो बोथोर गाज्रि जानायनि थाखाय क'क्राझारसिम फैनो हायैखौ लानानै रायजो राजानिसिम निमाहाबो बियो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामावबो LPG गेस सिलिन्डारनि आंखाल जागोन नामा फारसेथिं एजेन्सिनिफ्राय गेस मोननो हायाखै सुबुंफोरा जायखौ लानानै गोबां अजद होदों बेराफारसेथिं आसामाव गेस सिलिन्डारनि जेबो आंखाल जायाखै होननानै आसाम सरकारा फोसावनो नाजादों स्टकआव गेस दंखायो जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै IOCL आरो सरकारा फोसावदों ओजोंहाय गासै भारतआवनो गेस सिलिन्डारखौ लानानै जेंना जानायखौ नुनो मोननाय जादों माखासे जायगायाव गोलाव लाइन जानानै थानो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों चेन्नाइनि गंसे हटेलावबो इडली आरो वडा जानायाव बिलाव बेनि बेसेनजों लोगोसे गेसनि आलदायै 9 रां बाजनै फैसाबो
बिलाव होफादेरनायखौ नुनो मोननाय जादों जाय दा समाज बिजोङाव गोबां गोसारदों। बे जोंनो हमदांनो हायो हादराव बे समाव गेस सिलिन्डारनि थासारिया मा जानानै दङ। सानथाम सानब्रैनिफ्रायनो एजेन्सिनिफ्राय गेस मोननो हायाखै होननानै रायजो राजाफ्रा गोबां अजद होदों। ओजोंहाय गेसनि जेबो आंखाल जायाखै होननानै सोरखारनिफ्राय फोरमायथिदों। काला बाजार बा ब्लेकआव फाननायनि सायाव गोख्रों जानायनि खोथासो बुंथिदों आसाम सोरखारा। गोबां गेस सिलिन्डार बायनानै ब्लेकआव गोबां राङाव फाननायनि हेंथायै चिफ सेक्रेटारिया डिसिफोरजों रायज्लायदों होननानै फोरमायथियो आरो बारा गेस सिलिन्डार बायनायखौ नुयोब्ला एरेस्ट खालामनो थाखाय सीएमआ बिथोन होदों होननानैबो फोरमायथियो। गासै बुहुमावनो एलपिजिनि खैफोद फैदों, नाथाय सांग्राङै थायोब्ला खैफोदखौ फेजेननो हायो होननानैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथियो। दिपेन बर'आ दिनै राजखान्थियाव हाबगोन। दिनै उदालगुरियाव फुंनि 11 रिंगासो समाव इउपिपिएल दोलोआव हाबगोन दिपेन बर' बिथाङा। गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे मदद होयो बेनि थाखाय फिन खावलायो दिपेन बर' बिथाङा। मानोना आं राजखान्थियाव गोदान आरो आं प्रफेसनेलि राजखान्थि खालामनो होननानै फैयाखै। बायदिसिना राजखान्थि खालामनायनि जेबो थासारिबो दा गैया, बेनिखायनो आंखौ गासैबो मदद होनो नांगौ होननानै खावलायो बिथाङा। लोगोसे एबसुआव 25 बोसोर मावनाय लेखायै जाहाथे सनमान होयो आरो अनसायो बेनि थाखाय गासैखौबो खावलायो दिपेन बर'आ। बिथाङा फोरमायथिबावदि हारिनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय इउपिपिएलआव जयेनखौ जागोन। जेखि दोलानो जायाथों मानो गुबै एजेन्डाया बा गुबै थांखिया सुक्तिनि दफाखौ मावफुंनाय, बर' हारिनि जेंना जेंसि, रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो जौगानायनि सायाव खामानि मावनाय होननानैबो बुंथियो दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैयानि सानाव आफादगिरि बिबाननिफ्राय रिजाइनखौ होदों। मैयानि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ जोबथानि थाखाय बिरहोनानै बिदायखौ लायो बिथाङा। लोगोसेनो उदालगुरियाव रेलि खालामनानैबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय होयो। दिपेन बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय आनज्रायलांनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांनो एबसुनि आफादगिरि सामलायथ'नायनि बिबानखौ होयो। BTCआ दा बरबाद जाबाय बेखौ फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा मोनसे मेलाव फोरमायथियो दि BTC सेक्रेटारिनिफ्राय कल खालामनानै आंनो मिथिहोदों BTCआ दा बरबाद जाबाय, जेबो सिस्टेम गैया। 20-30 कौटि रांनि अर्डारखौ होयो, नाथाय बेफोर राङा बिसोरनि नङा। जों जि एसे एनै रां गारबोदोंमोन बेफोर राङानो दानि सोरखाराव जेबो गोदान रां फैयाखै होननानै फोरमायथियो। आगष्ट सेप्तेम्बरनि सिगां सिगां BPF सोरखारा जेबो रां मोना। बिथांमोनहा 6 दान श्रीरामपुरनि सिन्डिकेट आरो जुवा होनायनि 10 रां बेजोंनो सोरखारखौ सालायनो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो। आरो बे बिधानसभा बिसायख'थिखौबो श्रीरामपुरनि सिन्डिकेटनि रां आरो जुवानि रांजोंनो गेलेनो गोनां जागोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे प्रमद बर'आ बेखौनो बुंथिबावदि हाग्रामा महिलारिया सिगांनिफ्रायनो हेलिकप्टार बिरहोगासिनो दङ, नाथाय आं बे बिसायख'थियाव आथिंजों आरो मटर साइकेलजोंनो रेलिखौ खालामगोन होननानै फोरमायथियो। थांनाय इउपिपिएलनि सोरखाराव मोनफ्रोमबो कलेजनो कौटि राङै आं होबोदोंमोन। हायार सेकेन्डारि स्कुलफ्रा जोंनिफ्राय रां मोनबोदों। बेनि अनगायैबो 2000नि बांसिन फरायसालिफोरखौ आं फाहामदों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमोन दि प्रमद बर'नि सोरखाराव रां बाहायनो रोङैखौ जों दा बेफोर रांखौनो रायजो राजानो राननानै होगासिनो दं होननानै फोरमायथिदोंमोन। बेनि अनगायैबो प्रमद बर'नि खामानियानो जागोन दा जोंनि सोरखारखौ सोंखारिनाय होननानै बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारिया। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।